अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां लाइक खालाम शेयर खालाम साबस्क्राइब खालाम आरो मरेल बुस्ट खालामनानै हो दाथ' गोबां रोखोमनि लाबाय माबा लालि लाबाय तितासाप लाबाय लिसु लाबाय आरो नारें खमला आरो ओजोंहाय मा होनो बेखौ तेजपात बुमब्रु ना मा नैबे मेहेबुनि सिसु गोबां लाबाय थैखासिगोन बायदि दा लाबावगासिनो एसे 500 लाबावगोन ना 500 सासेया होमबा गिदिरानो जाबाय प्लेनिंआ बिफां गायनाय प्रजेक्ट सोरजि सानाव मिरु बाथौ धोरोमारि आफाद आरो बाथौ फोथायथिजों ज' लोगो नांनानै बिफां गायनायजों लोगोसे मिथिंगाखौ माने रैखाथि खालामनाय बेनि मोनसे गोथार थांखिजों बे हाबाफारिखौ लाफुंनाय जादों। बेबो गोदान जालायबाय बेयाव मा जालायखो बिफाङाबो खाथला आरो निमलाय बिफ्रालाय गोलाव जात ओमफ्राय फुलनि गोजा जोंनिबाथ' माबा मेथ'खा जेनेरेलि माबाया माने मा होनबावोमोनलाय जों बिखौ मेथ'खौ आजिनाय बिलाइआ नोंसोरो सिमानथ' बेनि गोजासो ड्रागन फ्लावार गासिबो मानला लांबाय जानांगौलै मावजि आफा बेयो मावजि आसुगुरसो जायोलै जोंनाव बेयो नङा आरो मा नांगौ बिबार नायदों बिबारखौथ' गायनाय जानाय नङा दंफां गायनायनि माने मालाबा समाव नांगौ जागोन नालाय बिबारखौ नायखाबाय नायनानै लाखाबाय बिराद समायना अफटारनि दामिथार एकदम बेसेबां थांगोन ना नोगोर गिदिरबो थांगोन बियो
फांसेयाव 150 थाखा फानो मालथायाबो फांबामोन ना फांथाम गावनो थिखोनोलाय माबाया मालथा माबाया फिथाइया अरेन्जआ फांबा लानाय बायदि मोनदों आं 2,700 गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा हरदो गांसे हरदो 200 हरदो दे हरदो नांला खम मोनबो खामना मेला खम मोनबाय 150 थाखानि 100 आइस बेसेबां दाम दं बै दामसिन 15,000 नैबे बिबार माबाया नामा बै हासुं थानाया बहा थफाया 15,000 15,000 गिदिर गिदिरा 15,000 15,000 फाइकासो स्टेप फार्मिनिया स्टेप लांग्रा दं लाङो आम्बानि ग्रुपआ लांगोनब्रा आदानि ग्रुपआ जोंनावबो मोजां जाथारबाय